लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आङो नै दा क'क्राझार थांगासिनो दङ मानो होनबा आंखौ क'क्राझारनि एसपि सारा लेंहरदों मोनसे पुलिस रिक्रुटमेन्टनि एडभार्टाइजमेन्ट होनो लेंहरदों होननानै बुंहरदों आरोना फनावहाय बिदि बुंहरदों सारा ओमफ्राय माबायदि जागोन बेखौ थांबासो मिथिसिगोन आरोना सहैबासो ओमफ्राय आं दा थांगासिनो नायनोसै माबायदि होयो एडभार्टाइजमेन्टखौ बड' लेंगुवेजावनो होगोन स' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आंनि चेनेलावनो होयो ना गावसोरनि अफिसियेल चेनेलाव होयो नायनोसै आं हारसिं थांगासिनो ओमफ्राय नै बिथिं दादा दङ दादायाहाय करिडराव दसथायावनो सहैनांगौनो दा थांगासिनो जोङो बरपेटा मोनसिगोन दा टाइमा माबा जाबाय 8:30 जाबाय आरो 8:30 जाबाय बाक्सानिफ्राय क'क्राझारसिम थांगासिनो दङ ओमफ्रायो दिनैनो रिटार्न जाफिनगोन आरो आङो मानो होनब्ला आंहा गाबोनो दस्रा खामानि दङ बेखायनो आङो सारखौ बुंहरखादों आङो सानसेनो रिटार्न जागोन होननानै भिडिअखौ दिनैनो खालामनो होयो ना आंखौ माबायदि भिडिअ खालामनांगौ बेखौल' बुजायगोन आङो बेखौ थांबासो मोनथिसिगोन स' नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना जों दा सिमलागुरि मोनबाय बरपेटा सिमलागुरि Rakal-Dubi itu pamerintahku हाजोआ नै बरिया नुलायबाय लामा सेर सेर बेथ' एसे खाथियानो लामा सेरथाराव Himalaya na itu. Tuh, Sapaguri. Ada bungai kau zabo. Signature tuh itu aslinya ki. जोङो बङाइगाव बारबाय मोनहैसिगोन आरो बारा गोबाव नांला बिशाल
साथी नेকি साथीটো দিছে ন গভৰ্ণমেণ্টৰ পৰা সাথীবিলাক এইটো এইবোৰ সাথীবিলাক দিছে নেকি অ গাৰ্ডৰহে আছে ওমশ্ৰীটো সব গ্লাছ গ্লাছ হয় पुरा क'क्राझार मोनफैथारबाय लोगोफोर दायो एसपि सारनि बांलासिम थांगासिनो दङ थिग थाक 10टायाव मोनफैबाय जोङो रेल साइटिं क'क्राझार मोनफैथारबाय लोगोफोर दा नै जोङो एसपि सारनि बांलायाव हाबनो नागिरबाय 10टायाव थिग थाक मोनफैबाय जोङो बाक्सा